हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि इउट्युब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दंथ'यो नै लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं फिसा ब्लग लानानै फैलायबाय दिनैनि ब्लगानो जादों सिंग्रा बाजाराव थांनो ओंखारदों स्कुटि गोजानजों मा बायनाय जायो नायनोसै हाथायाव थांग्रोनानै हासबेन्डजों आंजों थांगोन बाजाराव जों सफैबायानो लोगोफोर दा दख'ना बाजारथिं थांग्रोनोसै सोरनाव बायनो आब'नियावनो हाबनोसै बे सिंग्रानि जना बे ओरैजायनिया आथियावनो सुइटार लानोसै लोगोफोर सुइटारखौ बेखौनो लानोसै पिंक कालारखौनो नाखौनो लाना थांनोसै दिनैहाय बेदर जानो बादो नै नायदो लोगोफोर जोंनि खाथिनि राज फुजाखौ আমি এতিয়া যিসকল মহানগৰ আমাৰ এই ৰাষ্ট্ৰ উদযাপন কৰাত সহায় কৰিলে তেখেতসকলৰ নামসমূহ ঘোষণা কৰি फुजा खालामबाय थादों लोगोफोर जोंना गैजा आंजों खुलुमना फैग्रोनोसै नै नायदो लोगोफोर राधा कृष्णनि मुर्तिखौ नै मुनियारि दखानफोरा जि बुरजाथार नै आंना फिसालाया दामफारखौल' फसन्द जायो নিবিড় মানস রাভা উজ্জ্বল ভবিষ্যৎ কামনা করিল এইবার বড় মাধ্যমৰ প্ৰীতিমা বসুমতাৰী সোনুকাটি
তাৰপিছত অসমীয়া মাধ্যমৰ সাজু হৈ থাকিব পৰিস্মিতা বৰ্মন